main uddesho ke chini permanent solution jeta jeng satogbo bichar maya bujagbo bichar maya tokjagbo bichar maya jeng tongmani o bichar manan bagai no o justice manan bagai chini bubagara chini bagai one last fight job klai tongo an bagai thane jaro no TT-ADC election no nara asukana hamjagai gobang voter satir record klaiga amhaina taklai je buskang ni je chongmari hobo jeng double amoni chlai ke jeng gobang voter bai jeng satir record klai pini ne nara joton bukha samai matang haisi ইয়ার তখন ব্লাজা তো না সারা তিবার রেকর্ড খান বাগাই থানায় জরবানোর যেমন আনো হামজা গোबां বুট রেজি দেখা অমা হাইকান তাকা ডাবল বুট রই जों চিনি ক্যান্ডিডেট ন সারা তিবার রেকর্ড মা খাইন বাগাই তিয়ার মা তংনাই বুঝিকেদা আন বাগাই চিনি ওয়ান সুমু হংকে অবনো যে চিনি পার্মানেন্ট সলিউশন মানে নাংনাই जेनु खुंगो जों तिनी बुजागबो बिचारमाया जेनु खरे फाइजगबो बिचारमाया दैनि करे लामानि करे जे प्रॉब्लेम हुइ तमनि बेबाग जागो जों सल्युशन मानेखाय चिनि बुबागारा खरसान दं आनबो चिनि कैंडिडेट चिनि बुबागारा साम्पलिंगि बसाखा ओ जागो नर आन हामजि चंगमानि तंगो चिनि बुगारा साम्पलिंगि जों खरगनिके चिनि आमसाय जों दै बुका हामगले जों सामुमा खाले आनबो ता अबन सारा त्रिपुरावो जत कलि दंगो जों बसकांगो जों एककनो जों सरकार गठन खाने थाङै दंगो आबन बगे जत तियार मा तंनाय सारा त्रिपुरावो त्रिपुरा मथाने बादे ते केबुनि बुहुगो खरंकरै ओनलि त्रिपुरा मथा आन बुगारा साइ दङ त्रिपुरा मथा साइचुंनो जों बसका सरकार गठन खाने थाङै दङ आबन बगे तिन बिजिबिरे थरथर कलैजाक अजरो जों जास खामखरो बसे तमसिमिसे अजरो बकतर बचिकन बकताल बकसाम हिले जों गोवालाने कोनो दरकार नांगिया तेके आं रिक्वेस्ट खालायफिनाय थानाय एडीसी वो जों जेमन पीसफुल इलेक्शन गाखा तागलायबो जों आमागन पीसफुल इलेक्शन खाय केमनि नगो बुलाय तगलाय खालायनो नांगिया केमन नगो हमकि दंकि न नांगिया जतनो जों पीसफुल जों डेमोक्रेसी जों डेमोक्रेटिकली जों पारफॉर्म खायो जों बसकागो चिनि कैंडिडेट न गोबां भोट बाय भोट कप्लाय खायो जों बसकागो एमएलएस नामै जों पाथुनाय चिनि आमचानि खरंगै गामागन जों थानाय जरो जों बुजागैबो जों बुलायलिया बले जों इलेक्शन बुरो जों बुजाखा इलेक्शन सिगाङाव बुजा गारि बखजाखा बाइक बखजाखा केस कलाय लेखा चिनि मारा हादुनि चिनि सुमि चरक नगज थुमुगरिके 35 जना अंगखा तब चिनि गारि बखजाखा बाइक बखजा किन्तु जों जितिमान पर केमन बाइक बखका जितिमान पर जों केमन केस दरखा रिया तांगै चिनि हारमु आबैया जोंनो बुबाग्रा हामजानान फोरंगो खायरुनान फोरंगो जुबानान फोरंगो थानचामान फोरंगो अबसे चिनि हारमु नांनाय अमहायनो तबुक चिनि बरमगना चिनि कैंडिडेट बिसितिबो जों अमते हायनो जों बिनि जे इलेक्शन पिरियड बो जों अमते पीसफुली जों चिनि लुकरावनो जों बुजगनाय जों खाबाकसे मा चलिनाय थानचेका मा चलिनाय अमन नाहारमु बिसितिनो जों बसं कप्लाय मांगलायनाय अनबगै तिनि अजराबो तिन जलाय तिसा जे आमसायो जे तिनि अजागाबो जों तिनि अमाहायके जों तिनि आचलाखा अमाहायकेनो बसं जराबो जों ते कुबनि विलेज कमिटि जों खालायनाय जद नक बुरुम जों बबान खरंग तुनिनाय चिनि मेल उद्देश्य आमुनाय जों थानचान बिसितिनो जों बसं ग्रेटर ट्रिपल समान बिसिति चिनि हाचिनि शासन उंनानि नांनाय अमाय तिनि चिनि बबार कामनि उस तुइ दङ इलेक्शन रिजल्टनि परे चिनि 30% बागै जे जों मानदाय सकते जे चिनि अधिकार जे कमाय तमने अ अधिकार फिरं मानन बागै जों बसकांगो जों नासिङै दङ आन बागै जों जे चिनि दायित्वखौ तामो जों जत्त लुगर खानचा खायो जों चिनि कैंडिडेट न गोबां भोट बायसिना बागै जों जत्त बखाव समायमा तांनाय दिनो अजरो जों ब सीपीएम खायो ब कांग्रेस खायो ब बीजेपी खायो ब आईपीएफ खायो हेने वाला तने कोनो दरकार नांगिया चिन हारमु गासिनो जों तिप्रासा जों अहानि बसा जों बगान सामब्लि तङै जों बसङा जों पालके जों साल नुगलायनो नांनाय अबसे मेन उद्देश्य नांनाय जरा बार फाय काम जरा अ जरा काम जों ते फिरगो मांगला हायजि काम जरा जों काम सामु खलायांके जों अ सामु जों ते खलाय मांगला अनबाय दिनो अ जराबो जों जत थानचा कबास खाबास याब्रि बास खलाय जों तिनि बसङा मागलाय तिनि बोबाग्रास तिनि आजके चिन बगे सेक्रिफाइस खलाय तमान हंकाय जिनि बोबाग्रास तिनि चिन बगे साय नै खलाय थुया खलाय चिनि बगे सब खलाय तमान हंकाय जों जत तिब्रसा जों बोबाग्रा लगिरिना ताम सायं खाबा चिनि बोर लगिरिना जों ताम सायं खाबा हेदबा अनबाय तिनि अ जराबो जों जस बोबाग्रा सायदंगो नरं थाने आं मुं सानाय नाव जस थानचासिम जोंदि अ थानचामन बिसितै जों बसकां कप्लायं नाय अ कप्लायं जों थाङै दङ दास ते कयदिन दंसि दिन कयदिन 13 दिन अमाला 13 दिन थानचा खलाय खाबाकसा मा तंनाय जस 13 दिनो जों बसकांगो थानचा खलाय कराक खलाय जों चिनि कैंडिडेट न ह्यूज मार्जिन बुट रिच जों सारा त्रिपुरा रेकर्ड खलाय फिनाय थानाय एडिशन इलेक्शन नर आना हामजो जेमन रेकर्ड खलाय सारा त्रिपुरावो गोबां बुट बाय ताकलाय बाहायनो हाय जों चिनि कैंडिडेट न ह्यूज बुट खलाय जों सारा त्रिपुरा जों रेकर्ड खलाय अबन जों थानचा तामन हेन रामचंद्रगढ़ बर थानचा तामन हे जों फुनुगरि लाखिनाय आमागन जों बसकांगो जाय चिनि गोबां इमां दंगो चिनि गोबां इमां तो चिनि आमसेन दुगै जों आगिबो चिनि यागो एमएलए करिनबो जों कुनु खलायमिया तिनि खय बॉयज स्कूल तिनि इंग्लिश मीडियम मा नंगाय चिनि आमप्रा स्कूल के ता इंग्लिश मीडियम मा यांगनाय
তিনি খয় টাউনার তিনি খয় কনস্টিটুয়েন্সি বিসিঙ তিনি इंग्लिश मीडियम बेंगली नि इंग्लिश मीडियम हायर सेकेंडरी कन्वर्ट खालामना नुकाय जों दिन हारे करतां यांनाय बायजलबर तां यांनाय रतनपुर तां यांनाय मंगना से नांनाय आ अंगनानि बागै तिनो ताबुकथिनि एमएलए नाम चिन खरंनो जों मापा नाय आंबो एडिशनल आं जेमामन इनाव बागै तुबुनाय जिनि एमएलए अंगि थांनाय बो स्टेनिंग जेमामन तुबुनाय जों गनखि मिलि सामखायो जों फुनुगुरिनाय हानसानि फानतामनो हिन रामचंद्र लुकरंनि वान सुगमा बा बिमा बनि हामजांमा बनि नायकलमा तामनो हिन जों मिलिवैनो सामखलाय जों जत पालगै सामखलायनखाय जिनि आमसेन डेभलपमेन्टआव जों बसिं कुसु गारि फुनुगै मान अबसि मेन उद्देश्य नाने आन बगै आनि रांसानि ताकुते बुहुसं आनि मा फासं आनि ताकुते बुहुसं नावना रिक्वेस्ट खालायो नरक खरकसा बेलेकन कहा बैया सकलाय जदि खरकसा कम्युनिकेशन काम नारालाय जदि नाके चिनि हामजामा करके अजाकुनि हानचांनि मानिया हामजामा जिसतन कतर हामजामा रांबे पाइमानिया हानचानो रांनि फानबो सबाय मानिया थाने जरबो जों बीजेपी आईपीएफ नि कैंडिडेट थाने इलेक्शन बर रां लाख लाख खिबिका चिनि लुकरंग पाइने बगै हेबा चिनि ले खिबिमान क्रय चिनि रांबो क्रय पियाबा तिनि जों ह्यूज मार्जिन बुट बेजिमा करतामो चिन थांजा तंगो थांजा फान रांनि फानबान पाया हैनब्ले आन बगै दागले बसखां जराबो थांजानि फान रांनि फानबान पाया हने जों प्रमाण दिबै मारलाय फिनाय इदि आमन मगे तिनि जराबो जों चिनि जे नाहारमानि चिनि बोबाग्रा जे मेन उद्देश्य जे जे चिनि ग्रेटर डिफरेंस नाम चिनि परमानेंट सल्यूशन चिनि हा चिनि अधिकार मा थांनाय दङ आ जागाव जों सहैना बगै जों जत खाबाक्सा कौबस या प्रेबासा जों मा सालायनाय तिनि हायनो हाय बिसि कलकक सालामन पले जों दुरबो थालायनाय कैंडिडेट लाङो जों नग थां सिनि मुरलाय